खुलुमबाय आंनि मुङा हेलेना मोसाहारि जिल्ला सालबारि रामामदिया बाथौ गौथुम आं दायो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादगिरि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों आर'ज मेथाइ बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो थिनदों। आं दायो नैथि दिनखौनो बरायनाय आर'ज मेथाइ खनगोन। मेथाइनि गिबि सिरि गोथार गोसो लानानै गोथार गोसो लानानै जिउ सोलेर बावनानै नोंखौनो
गोजोन्थों।